खानानै आइरिस कफि हमलायनानै देलाय थाबायनानै बबाव थांनो गोसोनि खोथाखौ सना फोरमायना लाखा सिखोला बैसोआ हले दान्दिसेल'खा बुंस'ना सना बुं दे सना। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा बे भिडिअ क्लिपजों लोगोसेनो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना हमदां मोनखाबाय बे भिडिअआ मानि आरो सोरनि सायाव जागोन। बेनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा सिनियर फेस्ला फावखुंगुर, आसाम आरो आसामनि बायजोआवबो खना खनला बयजोंबो मोनथिजानाय लोगोसेनो गोबां मुंजों मिथिसार जानाय बिथां मस्क' एबा साम' बिथांनि गोबाव समनिफ्राय दासिम फाव खालामबोनाय सावथुनफोर आरो एलबाम लोगोसेनो बिथांनि गुबै मुं, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनानै लागोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि गुबै मुंजों लोगोसे बिथांनि सावथुनफोरखौ मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, बिथां मस्क' एबा साम' बिथाङानो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो बिथाङा गोबाव बोसोर सिगांनो जुलि जाखांबाय। बिथाङा दायो न'खर दंसै आरो बिथांनि बैसोआ दायो 50 बोसोर जाबोबाय। लोगोफोर, बिथांनि गुबै मुंखौ गोबाङानो मोनथिया। बिथांखौ फिल्माव साम' आरो गुबै मुंखौ मस्क' होननानैसो मोनथियो। नाथाय बिथांनि गुबै मुङानो जादों लोगोफोर मतिलाल ब्रह्म। लोगोफोर, दायो जों मोनथिनानै लागोन मतिलाल ब्रह्म एबा साम' बिथांनि फाव खालामबोनाय सावथुन आरो दासिमाव बिथांहा मोनबेसे सावथुनफोराव फाव खालामबोखो। लोगोफोर, बिथां साम' एबा मतिलाल ब्रह्म बिथांनि फाव खालामजेननाय फिल्म एबा सावथुननि मुङानो जादों जोंदाव बड'सा सार बिथांनि सोरांनि लामायाव मुंनि डकुमेन्टारि फिल्माव गिबि फेस्लानि फाव खालामजेनदोंमोन। बिनि उननिफ्रायनो बिथाङा बारसे बिबार, जयला जेन्टेलमेन, 100 जौखोन्दो गोरोन्थि, लवगा एन्ड gwदा इन मुम्बाइ बायदिसिना गोबांथार सावथुनफ्राव सानथ्र'हायै फाव खालामबोबाय आरो एलबामफ्रावबो गोबांथार फाव खालामबोबाय। बिथांनि फाव खालामबोनाय सावथुनफोरा खमैबो 80थासोनि बारा जाबोबाय आरो बिथांनि फाव खालामनाय एलबामफोरा गासै 30थासोनि बारा जाबोबाय। दाबो जों बिथांखौ बे बोसोरनिनो सोलिबाय थानाय डुप्लिकेट पुलिस मुंनि बर' आबुं सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनदों। बिथाङा सावथुन आरो एलबामनि अनगायैबो स्टेज प्रग्रामावबो फेस्ला दिन्थिनानै फाव खालामबोयो। लोगोफोर, बर'नि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन फाव खालामसिननाय फेस्ला फावखुंगुर बुङोब्ला बिथाङानो जाहैगोन दासिमाव। लोगोफोर, बिथांनि बेफोरबायदि थाद'नाय गैयै बर' हारिमुखौ सिबिबोबाय थानाया गमामायैनो जोबोरैनो गोसोखांथाव आरो बाख्नायथाव। लोगोसेनो आरोबाव बिथाङा बेफोरबादिनो बर' हारिमुखौ सिबिलांबाय थानो हाथों, बेखौनो इसोरनि सेराव आरज गाबनानै बिथांनो बोर सारस्रिनानै हरदेरनाय जाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथां मतिलाल ब्रह्म बिथांनि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।